खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 7 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि आखायाव गोबां रां फैगोन, नखरनि आरो गावनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। गाहाम सान। वृष राशि गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। मिथुन राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोननांगोन, गोसोआव गिनाय साफिगोन। गाज्रि सान। कर्कट राशि देहा सावस्रिया गोग्लैसोगोन, बायदि बेराम आजार जानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। सिंह राशि समाजनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन, बयनिबो अनसायनाय थुलुंगा मोनगोन, जिउआव दावगालांनो गोहो बोलो बांगोन। कन्या राशि गावनि लुबैनाय मुवा बेसादफोरखौ बायनानै लानो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। तुला राशि मावनो लानाय खामानिफोरा आद्रा थागोन, मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा, हेंथा गोनां सान। वृश्चिक राशि बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम, गोसोआव असान्थि आरो दुखु मोननांगोन। धनु राशि गोजोननि सान, नखराव सुखु गोजोन फैगोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। मकर राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, जेंना गोनां सान। कुम्भ राशि मुलाम्फा गोनां सान, गोबां रां आरजिनानै लानो हागोन, गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन। मीन राशि बायदि सानाय सुनाय बेराम जानो हागौ, देहाया खस्थ' मोननांगोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।